हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय थाबाय नोंथांमोननो आङो मा फोरमायबावगोन आं होननो लानाय कम्पिउटार बेसिकनि सोमोन्दै नोंथांमोननोबा गोनांथि दङ ना गैया बेनि सोमोन्दै आं जेबो उदिस गैला मानो होनोब्ला कम्पिउटार सोलोंथाइया जेरावबो गोसारबाय स्कुलनिफ्राय कलेजसिम आरो उन्दै उन्दै समावनो नखर नखर कम्पिउटार लेपटप थाजोब्बाय क्लास 1 निफ्रायनो कीबोर्ड थुनो मोनबाय 90%आनो रोंफ्रामबाय जानांगौ आंनि नोजोराव सोरबा रोंदों इन्टारनेटाव नायनानै इउटुब बायदियाव नायनानै अबयसे जेबो गाज्रि जायाखै मोजांसो जाबोदों स्मार्टनिख्रुइ स्मार्ट जाबोनो हमदों बिदिनो जानांगौ बिखौनो आंबो नागिरखादों थेवब्लाबो नोंथांमोन आं निजि हानायखिनिखौ बर' रावजों गोरलैनिख्रुइ गोरलैसिन गुसुंनिख्रुइ गुसुंसिन बुजिनाय बायदि खालामनानै हानायखिनिखौ भिडिअ बानायनानै लाबोनाय जाबाय नायदोनि बेसेबां गोनांथि दङ अब्ला नोंथाङा जुदि गोसो दङब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांदो गोसो गैयाब्ला नोंथांनि बाथ्रासै अब्ला नायदो नोंथांमोन जाय लेसन 1 खौ नायखांबाय बिथांमोननि थाखाय आं दिनै लेसन 2 खौ होनाय जाबाय कम्पिउटारखौ जों दानि जुगाव जेरावबो बाहायो होननानै मिथिखायो कम्पिउटारखौ चार्ल्स बेबेजआ 19th सेन्चुरियाव दिहुनजेनदोंमोन बिथाङा सासे इउनिभार्सिटिनि प्रफेसारमोन बिथांखौ कम्पिउटारनि बिफा होननानै मिथिनाय जायो कम्पिउटारा दिहुनजेननायाव एसे आलादा रोखोमनिमोन कम्पिउटारखौ जेब्ला दिहुनजेनदोंमोन अब्ला कम्पिउटारखौ दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम दैखांना लांनो हायामोन कम्पिउटारा दिनैसिम डेभेलप जानानै 5 एबा 6 जेनेरेशनसिम मोनफैबाय जायखौ जोङो कम्पिउटारनि जौगानाय खलब होननानै मिथिनाय जायो दिनैनि जेनेरेशनाव डिजिटेल कम्पिउटारा फिसानिख्रुइ फिसासिन जाबोबाय जायखौ जोङो दाबसेनिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम दैखांनानै लांनो हायो नोंथांमोना नांनायखिनिखौल' आंनिफ्राय सर्टकाटाव मोननाय जागोन कम्पिउटार बुङोब्ला जोङो हार्डवेयर आरो सफ्टवेयरा मा बेखौबो मिथिनाया मोजां सफ्टवेयर माने मा सफ्टवेयरखौ जोङो आखाइजों दांनानै मोना नाथाय गुबुन फारसेथिं हार्डवेयरा मा हार्डवेयरा जाबाय जोङो आखाइजों सुइनानै मोननो हानाय कम्पिउटारनि फिजिकेल कम्पनेन्टखौनो हार्डवेयर होननानै बुंनाय जायो सफ्टवेयरा जाबाय कम्पिउटाराव इनस्टल खालामनानै दोनजानाय खायसे प्रग्रामखौनो सफ्टवेयर होननानै बुंनाय जायो जायखौ जोङो आखाइजों दांनानै मोना बेखौ जोङो कम्पिउटारनि मनिटराव मेगनजोंल' नुनाय जायो हार्डवेयरा जाबाय जेरै जोङो कम्पिउटारनि जिखिनि पार्टस कम्पनेन्ट बेफोरखौ जोङो आखाइजों सुइनानै मोनदाङो बेफोरनो जाबाय गासैबो हार्डवेयर अब्ला बुजिबाय जानांगौ सफ्टवेयर आरो हार्डवेयरा मा बुस्थु दानिया नायदो सफ्टवेयरा बेसेबां रोखोमनि दङ सफ्टवेयरा मोननै रोखोमनि दङ से नाम्बार सिस्टेम सफ्टवेयर आरो 2 नाम्बार एप्लिकेशन सफ्टवेयर सिस्टेम सफ्टवेयरा मा सिस्टेम सफ्टवेयरा जाबाय कम्पिउटारखौ सालायनाय मोनसे अपारेटिं सफ्टवेयर जाय सफ्टवेयरजों जोङो कम्पिउटारखौ अपारेट खालामनो हायो जेरै जोङो गंसे स्क्रिन टाच मबाइलखौ सालायनो थाखाय जोङो एन्ड्रइड मुंनि मोनसे अपारेटिं सिस्टेम सफ्टवेयर सोनो गोनां जायो अब्लासो मबाइला जेरै अन जायो थिग बिदिनो कम्पिउटारावबो मोनसे सफ्टवेयर सोनो गोनां जायो जाय सफ्टवेयरखौ जोङो विंड'ज 7 विंड'ज एक्सपी विंड'ज 10 विंड'ज 8 एबा लिनाक्स बेफोरनो जाबाय सिस्टेम सफ्टवेयराव गोलैयो गंसे कम्पिउटार एबा लेपटपखौ जोङो जिउ गोनां खालामनो थाखाय बे मोनसे अपारेटिं सिस्टेमखौ जिखिजाया मोनसे सोनानै लाग्रोनो गोनां जायो अब्ला बुजिबाय जानांगौ नोंथांमोननो आं एसे सर्टकाटै फोरमायनाय जादों जाहाथे गोसोआव लाखिनो हानाय जायो दानिया फैदो 2 नाम्बार एप्लिकेशन सफ्टवेयरा जाबाय कम्पिउटाराव इनस्टल खालामनानै दोनजानाय मोनसे प्रग्राम जेरै नोंथांमोना कम्पिउटारनि गुदि सोलोंजेननायाव नोंथांमोना मोनगोन पेइन्ट MS वर्ड MS पावारपइन्ट MS एक्सेल एडब फटोशप बेफोर मोनफ्रोमबो प्रग्रामानो जाबाय एप्लिकेशन सफ्टवेयराव गोलैजोबो गंसे कम्पिउटार सालायनोब्ला जोङो बिनि फांसनफोरखौ मिथिना लानाया मोजां इनपुट प्रसेस आउटपुट बे मा बुस्थु कम्पिउटारनि बेखौ फोरमायनायनि सिगां आं नोंथांमोननो इनपुटनि एग्जाम्पलखौ होनि इनपुटआव जेरै कीबोर्डखौ बुजायनाय जायो माउसखौ बुजायनाय जायो स्केनारखौ बुजायनाय जायो बायदि बायदि जेरै कीबोर्डजों जोङो आखाइजों थुनानै एबा आखाइजों टाइप खालामनानै कम्पिउटाराव जों एन्ट्रि खालामनाय जायो बेखायनो बेयो इनपुट डिभाइसआव गोलैयो जेरै जोङो स्केन खालामनानैबो खायसे इमेजखौ जोङो कम्पिउटाराव एन्ट्रि खालामनो हायो एबा इनपुट खालामनो हायो अब्ला बुजिबाय जानांगौ इनपुटनि खामानिखौ दानिया नायदो आउटपुटआ मा बुस्थु एग्जाम्पल हिसाबै प्रिन्टार मनिटर स्पिकार बेफोर मोनथाम सिम्पल एग्जाम्पलखौ नोंथांमोना गोरलैयैनो बुजिनो हागोन जेब्ला जों माबा मोनसे प्रिन्ट खालामनो गोनां जायो अब्ला बेयो आउटपुट महरै प्रिन्टारनिफ्राय प्रिन्ट जानानै ओंखारबोयो आरो जेब्ला जोङो माबा मोनसे माल्टिमिडियानि भिडिअ एबा संग्सफोरखौ जेब्ला जोङो नायो एबा खोनासंनो थाखाय जेब्ला जोङो प्ले खालामो बेनि साउन्ड एबा पिक्चारफोरा मनिटर एबा स्पिकारफोराव आउटपुट महरै ओंखारबोयो बेनिखायनो मनिटर स्पिकारफोरखौबो आउटपुट डिभाइस होननानै बुंनाय जायो अब्ला प्रसेसआ मा प्रसेसआ जाबाय CPUनि मोनसे फांसन CPUखौ कम्पिउटारनि ब्रेनबो होननानै बुंनाय जायो मानोना CPUआनो कम्पिउटारनि मेन CPU गैयाबा गंसे कम्पिउटार सिस्टेमा माब्लाबाबो जानो हाया
प्रसेसनि मोनसे नोंथांमोननो बिदिन्थि होनि जेरै जेब्ला जोङो साहा फुदुंनो गोनां जायो अब्ला गंसे तेथ्लायाव जेब्ला जोङो गिबियावनो इनपुट महरै साहा बानायनो थाखाय दै सिनि सापात तेथ्लायाव सोनाय जायो बेफोरखौ जोङो अरजों फुदुंनानै होनाय जायो अब्ला बे खामानि मावनायानो जाबाय प्रसेसनि मोनसे बिदिन्थि। दानिया फैदो मेम'रिनि फालायाव। कम्पिउटाराव मोननै रोखोमनि मेम'रि थायो, प्राइमारि मेम'रि आरो सेकेन्डारि मेम'रि। प्राइमारि मेम'रिनि बिदिन्थिया जाबाय रेम। रेमआबो मोनसे कम्पिउटारनिनो जोबोद गोनां कम्पनेन्ट। रेमआ जादों सर्ट टार्म डाटा स्टरेज। बेफोरो कम्पिउटारावबो थायो, मबाइलावबो थायो, जायखौ रेन्डम एक्सेस मेम'रि होननानै बुङो। मोनसेया जाबाय रिड अनलि मेम'रि। सेकेन्डारि मेम'रिनि बिदिन्थिया जाबाय हार्ड डिस्क ड्राइभ, कम्पेक्ट डिस्क एबा CD, पेन ड्राइभ बायदि बायदि। अब्ला मोनसे मेम'रिनि स्टरेज केपासिटिखौ मिथिनोब्ला जोङो बेनि मेजारमेन्टखौ लवेस्टनिफ्राय हाइसिम मिथिनांगोन। अब्लानो नोंथांमोना 1 KB, 1 MB, 1 GB गासैखौबो हाजोबगोन। नाथाय बेयाव बारा एसेबां जेबो गैया, मात्र मोननैसो फर्मुला गोसोआव लाखिबानो जाबाय। दानिया नायदो 8 बिटआव 1 बाइट जायो, बिनि उनाव 1024 बाइट लोगो नांनानै 1 किल'बाइट जायो। केबिनि ओंथियानो जाबाय किल'बाइट्स। बिनि उनाव गाहायाव दङ मेगाबाइट्स। मेगाबाइट्स माने जोङो जायखौ सर्टकाटआव MB होननाय खोनाबाय थायो। दानिया गाहायाव नायदो गिगाबाइट्स। MBनिख्रुइ गिदिरसिन गिगाबाइट्स अर्थात GB। मोनसे मेम'रियाव जेरै जों बायनो थाङोब्ला खै GB होनना सोङो, थिग बिदिनो गिगाबाइट्सखौनो जोङो GB होननानै सोङो आरो। बिनि उनाव बयनिख्रुइ देरसिनानो जाबाय टेराबाइट्स, जायखौ जोङो सर्टकाटआव TB होननानै बुङो। अब्ला एसेनोसै, गोजोननाय थाबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लेसन 3आ गोख्रैनो फैगासिनो दङ। अब्ला गाहायनि गोजा गाबखौ थुनानै गुलुंखौ सोमावग्लुंनानै